खुलुमबाय आंनि YouTube चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालाम बयबो मोजाङैनो दं होननानै जोंबो मोजाङैनो दङ गोबां सान जाबायमोन भिडिअ बानायनाय जायाखै माने भिडिअ बानायनो आङो सुबिदाखौनो मोनाखैमोन गथ'फोरजोंनो सानसे थानाय जायो नालाय ओंखायनो मा समाव बानायनो बिदि जायो आरोना हाजोनाबो बिराद बिजि थाफानो गोनां जायो गथ'फोरजों सानै नालाय ओमफ्राय दाथ' मानबायथ'वाखैनो मानबायबा आरो सम मोनसिननाय नङा आरोना बिसोरखौ नायनायावनो ओमफ्राय आं भिडिअखौ माने रेन्डमलि बानायबाय आरो दिनैहाय नै बिथाङाबो खामानि मावनो मोनाखै बेसारा गथ' बामैनो जायलाला जाथारबाय खाथियाव नायब्रा होमबासो नुगोन दा बेसां डेन्जार जादों एनिमेल मुभिनि जायलाला बिथांजलि होननाय ओमफ्राय नैबेखौ गायनानै दोननाय दंखायोमोन मा खालामनो मा थानो जादों ओमफ्राय बै सबिनारखौ देखायलाय आइनि बेखौ नङा सबिमानो बेयो न' बेबि र' सना नैबेयो जाहैबाय बड'लेण्ड जायख्लं बड'लेण्ड महोत्सबआवहाय बे लेखाखौ होदोंनो आरोना माबा आइनि लोगो सासेया लाबोदों ओमफ्राय नै ओरैजाय दङ माइ बस्था जायखौ जोङो माने सान्दुङावबो होनो मोनाखै सौनोबो मोनाखै ओंखायनो देग्लाय माइरं गोरलैखौबो मोनजानाय नंला आरोना जोङो माइरं गोरलैनोलै आंबो मा होनफ्लांग्रा जाखो ओंखाम गोरलै संबानो मोनजाबाय फोरानाबा बोरै मोनजानांगौ सोर फोराननो ओमफ्राय नों फोरानहैदो गथ' बामै फोरानदो फोरानगोन ना गाबोन फोरानगोन ना मामा गाबोन फोरानगोन अराव हांगोन जाहा ओमफ्राय जोंहा दाबसे जायगायाव थांनो गोनां दङ आरोना फार्स्ट टाइम जोङो बेबिफोरखौ लानानै गोजानाव थांनो नागिरदों मोनथिया माबायदि जागोन एक्सपिरियेन्सखौ नोंथांमोननो फोरमायगोन आङो उनावहाय थांखांनायनि उनावहाय दायो पेकिं खालामनो गोनांबो दङ नाथाय पेकिं खालामनोबो हायाखै जेब्ला जोंहानि आइया फैगोन अब्लासो पेकिं खालामनो हासिगोन आरोना आइ बिखुनजोआबोथ' स्कुलाव थाङो नालाय बिजि जायो ओमफ्राय फैनानैनो गथ'फोरखौ दसे बामो ओमफ्राय जों दसे रेस्ट लानो मोनो आरो रेस्ट लानो मोनो माने मा दसेल' आरोना गावनि खामानिखौ मावना लानो मोनो ओमफ्राय आइया फैबाथाय जोङो एसे शपिं खालामगोन सानदों शपिं खालामगोन बेबिनो बांद्रायथ' बाया गांसे बायगोन होननानै सानदों आरोना गस्लाफोरखौ मानो होनब्ला बेबिफ्रा देरलांबाय थागोन नालाय ओंखायनो दामि बायनानैबो लाब गैया बिसोरनो बांद्राय बायनानैबो लाब गैया ओमफ्राय जोंबो गांसे बायगोन सानदों नायनोसै बायनाय जायोना जाया थांनो हायोब्लासो बायनाय जागोन ना ओमफ्राय गोजानावनो थांगोन आरोना नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबा मिन्थिगोन आं नेक्स्ट ब्लगावहाय खिन्थागोन नोंथांमोननो जों अबेहाय थांगासिनो जायखिजाया जोङो गोजानाव थांगासिनो दङ आरोना मोनसे पार्सनेल खामानिनि थाखाय नोंथांमोननोबो देखायलांबाय थागोन आङो दायो आङो मोनसे जिनिस नेगासिनो दङ आरोना माला सफैयो बेखौनो आउट फर डिलिभारि नामा बोरै फैनांगौ जाखो आउट फर डिलिभारि जाबाय आरोना थ' आं बेखौनो नेगासिनो दङ आरोना माला फैयो होननानै बिराद इम्परटेन्ट जानानै दङ बे जिनिसा जोंनि थाखाय सफैनाय नङा सानदोंमोन जोङो थांनायनि सिगाङावहायनो नाथाय दिनै सफैसिगोन स' आइ एम भेरि हेपि दायो नै आङो न' सिङाव फैनो गोनां जाबाय सासेखौ फुथुबाय ओमफ्राय सासेखौ नै दासो फुथुनो नाजागासिनो आङो उन्दुथ'वाखैनो बियो ओमफ्राय आं नोंथांमोननि सिगाङावहाय मोनसे खोथा सोंनो सानदों आरोना जायफोर बिथांमोनहा गथ' दङ बिथांमोना बे खोथानि फिननायखौ होनो हागोन माने जोंना बेबिया बिराद गल'गासिनो दङ आरोना जाबानो गल'यो मालाबा गल'आ ओमफ्राय गल'नाया बे साननैसो एसे बुरजा जादों आरोना सिगांनिख्रुइ मानसिफ्राथ' होनो गल'खायो होननानै खिन्थु एसे बांसिन मोनदों आरोना गेस जानायनि थाखायसो नामाथाय ओमफ्राय बेबायदि गल'बा नोंथांमोना मा खालामोमोन माने बेखौ आङो मिथिनो लुगैदों आरोना ना गल'खायो बिदिनो देरलाङो ना नोंथांमोना डक्टरनाव लांदोंमोन मुलि जाहोदोंमोन बेखौ आङो मिथिनो लुगैदों आरोना जाहाथे जोंबो माने गावनि बेबि सानैखौ राहा लानो हायो आरोना जोंहा टेनसन जागासिनो दं आरोना बिदि गल'बाय थायोब्ला वेटआ मा जानांगौ जाखो होननानै फार्स्ट नालाय जोङो जेबो मोनथिया थ' नोंथांमोनाव सोंनाय जाबाय आरोना नोंथांमोना फिननायखौ कमेन्ट बक्सआव लिरनानै हरदो अननानैहाय
ओमफ्राय गोबां मानसियानो सोङो आरोना कमेन्टआवहाय बेबिफ्रा हिन्जाव ना हौवा होननानै ओमफ्राय बेबिफ्रा जोंना हिन्जाव सानैबो ओमफ्राय मुंखौबो सोंदों दानि मुंखौ खिन्थाखानोसै देरसिननि मुङा जाहैबाय रिधिमा ओमफ्राय उन्दैनि मुंखौ दोनदों तनिषा ओमफ्राय बेखौबो सोङो जे नर्मेल जादोंना सिजारियान जादों होननानै आंना डेलिभारिया नर्मेल जादों दा बेखौ आं नोंथांमोननो खिन्थाबाय जायफोर बिथांमोना मिथियाखैमोन बे भिडिअनि गेजेरजों मोनथिबाय होननानै आं आसा खालामो आरोना स' जोंना जिनिसा सफैबाय बेनो गथ' बाग्रा आरोना माबायदि दुरबल सिलानिखौ गिनांगौलै हमनानै लाबाय थाखानांगोन आखाइजों मानसिखौ नामा नोंसोरनिसो जिनिस नै नोंसोरनिसो बागोन आफाया दा नोंसोरखौ साबसिन राजाया बानानै नायबाय मेटेरियेलखौनो आलदा आलदा हरबाय जोंनो बे एसे साबसिन जानांगौ बयनिख्रुइ नै आंबो बानानै नायबाय बे एसे साबसिन आरोना ओमफ्राय बै मोनसेया एसे बोरैबा फ्लिपकार्टआवहाय एसे रिभिउ हरनांसिगोन मानो होनबा मोजां हरासै नालाय बिसोरो जिनिसखौ ओरैनो फैसाखौल' लानाय बायदि जाबाय ओमफ्राय जों अर्डार होनायाथ' बेबायदिसोमोन बाट बै मोनसेखौ बिसोरो आलदा हरबाय स' रिभिउथ' हरखाथारनांगोन ओमफ्राय नोंथांमोननो मोनसे जिनिस देखायनोसै आङो वेट नै बेथ' फुरा गोथां गोथांमोन ना बेखौ फुरा सनजोब्बाय हाग्राखौ ओमफ्राय समान खालामबाय आरोना गोजौ गाहाय जायोब्ला बे हाग्रा सिनग्रा मेसिनजों माने मोजां जाया नालाय ओंखायनो बेखौ फुरा समान खालामनानै लाबाय ओमफ्राय उनावहाय हाग्रा रज'होबावनोसै आरोना माने फोनोसै जोङो ओमफ्राय नै राजाया दै होगासिनो फिसाजोखौ बानानै उफायथ' गैलाना न'आव रावबो गैथ'वा दा ओंखायनो ओमफ्राय नै ओरैजाय मेरला गायदों सब राजायानो गायजोब्बाय आरोना आंथ' समखौनो मोनाखैमोन ना नै ओरैजाय सब बेनो गायजोब्बाय आरोना दै होदों मामा नोंसोरनि गार्डेन बानायदों आफाया बे जाहैबाय बगेनभिलिया ओमफ्राय नैबे अपराजिता जोंहा न'निफ्राय लाबोनाय आरोना बे जोलैया मोजां बारदों नै साननैसोआवनो गोजौआव मानखोजोब्बाय सिजिजियाम बे जाहैबाय एरेका पाम गोदोनो गायनाय बियो ओमफ्राय देग्लाय जोंहा बैग्रि मोनजागोन बैग्रि थाइदों नै ना मामा बैग्रि मोनजागोन नै बैग्रि थ' जों सानैया ओंखारबोबाय हाखु दाखुनो फिसाजो सानैखौ बिबै सानैनो गारबोनानैहाय फुरा 1 आवारनि थाखायल' ओंखारबोदों आरोना जोङो ना 1 आवार बांद्राय गोबाव खालामनो हानाय नङा मानो होनबा बिसोर नङाब्ला गाबगोन ना ओमफ्राय गंसेल' शपिं मलाव हाबनोसै ट्रेन्ड्सआव हाबनोसै जोङो ओमफ्राय आलदायाव जेरावबो हाबला आरोना बेहायनो जा मोनो बेखौनो लानानै फैनोसै जोङो स' नायलांबाय थादो नोंथांमोना दासो 4:43 बाट नै मोनाबायानो बैथिंजाय सिथा लामाया जानाय मोनबा थाब सहैगौमोन ना जोंना दखाना ओरैसोबाबो थांनानै औ बेबो वाव जा मोजां नुदों बैयो बैथिंजायबो दङ गोजौआवहाय रेस्टुरेन्ट बैथिंजायबो दङ रेस्टुरेन्ट बैथिंजायनावहाय मालाबा फैनांगोन र' बैनो टेरेन्सआ जों दायो टेरेन्सआव हाबनोसै ट्रेन्ड्सआवहाय नै टुपिया गथ'फोरनोबो लानो हागोन टुपि गथ'फोरनो लानोबा गिदिर गिदिर सुदां माथो बे हामगोन रेडि हामगोन ना 5 to 8 years देरगोन नैबे 2 to 4 years ओरै माबानानै गानहोनांगोन आरो मोजां
बेखौ मोजां मोनदों आङो ना खिन्थु जोगोनसो नामा बिसिनाव जोनाय नङादां जोआ सोरबा जोयो नालाय आइमोनानो हामो बियो मोनसेल'सो नामाथाय फिसानो नैबेहाय नै आलदा होबाय गिदिरा मा स्मला मा बेखौ स्मल जागोनदां एक्सट्रा स्मल बेखौ गाननायदो राजाया गांनै गस्ला गाननाय नायदोंमोन आरोना ओमफ्राय आंबो फसायदों आरोना बेखौ व्हाइटआ आंनि फेभरेट कालारखा ओमफ्राय व्हाइट जायखिजाया गानोब्लानो आं मोजां मोनो आरोना ओमफ्राय आङो नेगासिनो दङ ओमफ्राय मिउट खालामबाय आङो मानो होनबा बेहाय गान दामगासिनो दंमोन नालाय कपिराइट फैजानो गिनानैहाय मिउट खालामनानै होबाय आरोना आङो जों सफैबाय ओमफ्राय 1 घन्टायानो लामारदों आरोना जोङो बाजारावहाय बिराद स्पिडाव खालामबाय भिडिअबो बांद्राय लायाखिसै बायरायावहाय ओमफ्राय आं देखायनोसै नोंथांमोननो मा लाबोदों नै बेबि सानैनो बेखौ लाबोबाय टफिखौ ओमफ्राय बिथाङा नै बेखौ लाबाय ट्राइ खालामखादोंमोन ना बेखौ लाबाय आरो बेखौबो लाबाय बेखौबो ट्राइ खालामखादोंमोन ओमफ्राय मोनसेखौ देखायनाय जायाखैमोन बे आंनिसो बे जाहैबाय लंपेन्ट ओमफ्राय बेजों लोगोसे दङ बे गस्लाया कुर्ता टाइपनि आरोना कुर्ता टाइपनि बे जाहैबाय गस्लाया बेखौ आं देखायखादों ट्राइ खालामनानै आरो मोनसेखौ ट्राइ खालामनानै जायासै डाइरेक्ट लाबोनाय जाबाय आरोना फ्रक आरोना बेयो लं फ्रक मेक्सि ड्रेस बेखौ लाबाय आरोना आखाइ गोलाव बेबो गांसे राजानि बेबो बेखिनियानोमोन दिनै शपिं खालामनाया दा पेकिं खालामनो बाखि दङ दा खालामनाय जायोना गाबोन खालामनाय जायो नायनोसै नोंथांमोननो देखायगोन आङो दे दिनै जाहैबाय नेक्स्ट डे ओमफ्राय जोंहानि आइ फैदों दिनै ओमफ्राय दा बिसोरो न'आवनो दङ आफा नोंखौ आफा होनो नायगा आफा होनगोन पापा दङ फंबाय दङ ओमफ्राय आरो सासे काजिन दङ बिसोरखौ जों दोनबोनानै दा उदालगुरियाव ओंखारबोदों ओमफ्राय बाबाबो दङ बिसोर दा गथ'फोरखौ लागोन आरोना गाबबाय बायोब्ला ओमफ्राय जों सानैया दायो उदालगुरियाव थांगासिनो माखासे जिनिस लानो गोनां दङ गथ'फोरनि साप्लिमेन्टबो लानो दङ ओमफ्राय एसे ग्रुम खालामनो नागिरदों बिथाङा गावखौनो गाव ओंखायनो जोङो ओंखारबोबाय जों फैदों नै टम सिजार्सआवहाय बेहायनो बिथाङा खानाय सिनगोन आंबो एसे देलायगोन माने मा आंहा मुस्कुल' फुगोन आरोना गैया जायासै बेहाय मानसि बुरजा भिर आरोना ओमफ्राय जोंहा नेनानैहाय खालामनो हानायनि सम गैया ओंखायनो जोङो आलदायाव थांसै जेराव जोङो थांबाय थायोमोन गोदो बेहायनो थांसै आइ हप बेहाय भिर नङा थांनाय लोगो लोगो खालामनो मोनो जेन Oh. Dayo जोङो बिबार बागानाव फैदों बिबार बागान नार्सारियाव फैदों लांनो थाखाय मा लायो गोदान प्लान्ट लानोसै मोजां नुदों नै बेफोर माबा गोजा आरोना हा खानाय सिननानै मालाय यो जादों सिजोनखौ मोनबोदों नैबे बिबार बारग्रा
kita langsung. Sampai dia pulang. Pintu. Pulang dengan nggak? Tuh. उदालगुरिनि राजमेलाया नै बेहायनो जादों खिन्थु आं फैफेराखिसै थांनाय बोसोरबो गैयानो जों फैनाय जायासै देग्लायबो गैया उनावहायथ' फैबाय थानो नांगोन गथ'फोरजों आसान बायनो फुथुला बायनो दायो नै पेकिं खालामगासिनो आङो माखौ सोनो माखौ थानो जादों आरोना दा ओरैथिंजाय फुथुगासिनो सानैजों मैया पेकिं खालामै बिराद हर जाबाय ओंखायनो भिडिअखौ बानायनाय जायासै ओमफ्राय दा जोङो थांगासिनो दङ आरोना एक्चुअलि जोङो दायो गुवाहाटि थांगासिनो गाबोनहाय माने गुवाहाटिनिफ्राय फ्लाइट दङ आरोना अबेहाय थांगोन बेखौ नोंथांमोननो गाबोनसो खिन्थाखागोन ओमफ्राय दा भिडिअखौ आं बांद्राय गोलाव खालामबाय थाला दङ बिथिंजाय आइ आरो तनिषा आं आरो रिटिमा ओमफ्राय नै ओरैजाय ड्राइभार दा भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामबाय थाला